ha, दस्रा सोलिगोन। खोनासंलाय गासिबो।
जायगा मोनहैयो आरो जोंनि बर' हारिनि जिखिनि थाबावनाय सिमां बा मावनो थाबावनाय जिखिनि हाबाफारिफोर बेफोरखौ मावनायाव जेन जोङो बिथाङा सोरगोनिफ्राय जोंखौ बेनि थाखाय आं माने आनान गसाइनि खाथियाव मानबेरा माने बिथांनि खाथियावबो आर'ज गाबदों दा दायो मानबेरा बिथांखौ बिदाय खालामनानै जोङो माखासे बा जोंनि सानसुनि गोसा ओनसोलनि रायजो राजा मोनसे
Saya sih, anak-anak tadi